मोनसे दुखुनांथाव खौरां रामेश्वर स्वर्गियारिया गोब्राब देहायारि जेंनाजों गोग्लैसोनानै दं। रामेश्वर स्वर्गियारिनि नखरा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'निसिम अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों। नंगौ, बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सायथानगुरिनि थागिबि रामेश्वर स्वर्गियारिया थांनाय 14 जुननिफ्रायनो गोब्राब देहायारि जेंनाजों गोग्लैसोनानै दं। रामेश्वर स्वर्गियारिखौ खाथिनि देहा फाहामसालियाव दिन्थिनाय जादोंमोन, नाथाय सरकारि देहा फाहामसालिनि डक्टरा फाहामनो हायैलाय गुवाहाटीनि जीएमसीएचआव लांनो थाखाय खावलायदोंमोन। नाथाय एम्बुलेन्स ड्राइभारा बायहाटानि सेगनास प्राइभेट देहा फाहामसालियावसो सोनानै होयो आरो डक्टरा नायबिजिरनायनि उनाव उदैनि गेदेर अपारेशन जागोन होनना बुङो आरो गेस्ट्रिक आलसाराव बिबु जिनायनि अपारेशन जानानै थाङो। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा दि रामेश्वर स्वर्गियारिखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय रामेश्वर स्वर्गियारि नखरा गोबां रांखावरिनि जेंनाजों मोगा-मोगि जानानै दं। बेनिखायनो रामेश्वर स्वर्गियारिनि नखरा बिटिआरनि सीएम प्रमोद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' आरो रायजो राजानिसिम अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायदों। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनहा रामेश्वर स्वर्गियारिखौ थाइसे थाइनैब्लाबो एकाउन्ट नम्बर 4295620726 IFSC कड SBIN 0005243 आरो फन नम्बर 6000457999 गोजौआव होनाय एकाउन्ट नम्बर आरो जानबुं नम्बरनि गेजेरजों अनसुंथाइ हरनो हागोन। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।